दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्माया मैया थुंगेबाय। क'क्राझार जिल्लानि साखाथियाव थानाय दतमा बड'फा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्माया थांनाय 13 मार्चनिफ्राय जागायनानै थांनाय मैयानि सानाव गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। बे 57थि बोसोरसालिया जथुम्माया 13 मार्चनिफ्राय 16 मार्चसिम गोबां हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्मानि बे जोबथा सानाव हादरनि नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे दिलीप सयकिया, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि डक्टर सुरत नार्जारि, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि आरो गोबां आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्माया मैया थुंगेबाय। क'क्राझार जिल्लानि साखाथियाव थानाय दतमा बड'फा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्माया थांनाय 13 मार्चनिफ्राय जागायनानै थांनाय मैयानि सानाव गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। बे 57थि बोसोरसालिया जथुम्माया 13 मार्चनिफ्राय 16 मार्चसिम गोबां हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्मानि बे जोबथा सानाव हादरनि नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे दिलीप सयकिया, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि डक्टर सुरत नार्जारि, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि आरो गोबां आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन।